खुलुमबाय स्टुडिअ आं जुनाली बसुमतारी मोनसे दुखुनांथाव रादाब आरो बे रादाबा जादों क'क्राझारनिफ्राय जेराव बर'दिननि गोथार दिनावनो हाग्रा मैदेरनि गाग्लोबनायजों सासे सुबुङा जिउ खोमादों आरो सासेया गोब्राबै जोखोम जादों। गोथार बर'दिननि सानाव दुखुनांथाव जाथाव जेराव दुखुनि जाथाय मोनसे खिन्थागासिनो जेराव गोथार बर'दिननि सानावनो दुखुनि जाथाय बर'दिननि रंजानाय बुब्लियावनो हाग्रा मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो आरो सासे गोब्राबै जोखोम जायो। सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामा साखाथियाव बे जाथाय हाग्रा मैदेरनि गासिननायाव थैनायखौ बजबना लानांबाय दन्दि नार्जारी मुंनि सुबुङा। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ मालिगावनि थागिबि दन्दि नार्जारीखौ गाथारलाङो हाग्रा मैदेरा। फारसेथिं सनजित नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलनि हलथुगाव हाग्रा दखरानि सिङाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामानिफ्राय थांनाय हराव हाग्रा मैदेरा आदार नागिरना ओंखारबोदोंमोन। गामियाव हाबनानै थिननानै दोननाय मै गुथि नेनाय दन्दि नार्जारीखौ गाथारलाङो आरो सनजित नार्जारीया आथिं बायना गोब्राब जोखोम जायो। जाथायखौ खौरां मोननानै दुखुथिया नखराव नुजाथियो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मावथिफोरा। दुखुथिया नखरनो रांखान्थियारि अनसुंथाइबो गथायो बे ट्रास्टआ। गोथार बर'दिननि सानाव मोनसे दुखुनांथाव जाथाव खिन्थागासिनो बे समनि ब्रेकिं निउज मोनसे सासे सुबुंनि जिउ गोमायो आरो सासे गोब्राबै जोखोम जायो। हाग्रा मैदेरनि गासिननायाव थैनायखौ बजबना लानांबाय दन्दि नार्जारी मुंनि सुबुङा। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ मालिगावनि थागिबि दन्दि नार्जारीखौ गाथारलाङो हाग्रा मैदेरा। फारसेथिं सनजित नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। बे भिजुअल्सखौ देखायगासिनो जेराव नुनो मोनो सुबुङा हाग्रा मैदेरनि गाग्लोबनायाव बेबायदि दुखुनांथावै सासेया जिउ खोमानाङो आरो सासेया गोब्राबै जोखोम जायो। बे खौराङा जादों सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामा साखाथिनि जेराव बे जाथाया जादों हाग्रा मैदेरनि गासिननायाव थैनायखौ बजबना लानांबाय दन्दि नार्जारी मुंनि सासे सुबुङा। सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय नर्थ मालिगावनि थागिबि दन्दि नार्जारीखौ गाथारलाङो हाग्रा मैदेरा आरो फारसेथिं सनजित नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलनि हलथुगाव हाग्रा दखरानि सिङाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। गोदानै फोसावजानाय सिखोना जोहोलाव हायुङारि हाग्रामानिफ्राय थांनाय हराव हाग्रा मैदेरा आदार नागिरना ओंखारबोदोंमोन। गामियाव हाबनानै थिनानै दोननाय मै गुथि नेनाय दन्दा नार्जारीखौ गाथारलाङो आरो सनजित नार्जारीया आथिं बायना गोब्राबै जोखोम जायो। जाथायखौ खौरां मोननानै दुखुथिया नखराव नुजाथियो एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि मावथिफोरा। दुखुथिया नखरनो रांखान्थियारि अनसुंथाइबो गथायो।